मानसिफोरनि आखल आखुआ ओरैबायदि जातिनि एबा हारिनि सोमोन्दै जुदि सानदोंब्ला बबेबा मोनसे पार्टिया नोंजों जुदि गोरोबथा जुदि रायज्लायलायनानै खौसेथि जालायनानै आवगायलांनो खौसेथिनि इउनिटिनि जुदि बाथ्रा रायज्लायदोंब्ला मानसिफोरा माने बेखौ खोन्थाफुंनानै लाजोबो। बिराद गोमोथाव बाथ्रा। मानाव गेदेर जाहा हाग्रामा महिलारी सारखौ जों खोनानो मोनदों, निउज मिडियाव नुदों। मानाव गेदेर गावनो हाग्रामा महिलारी सारा बुंदों जे हाग्रामा महिलारी सारा बुंदों कि बिटिआर नि दानि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारा गावजों मोनसे गेस्ट हाउस एबा मोनसे जायगायाव लोगो हमनानै मोनसे इउनिटी सरकार बा खौसेथि गावसोरजों ज' लोगो नांनानै सरकार दानोसै आरो लोगोसे मा होनो गोख्रों मोनसे पावार लानानै मोनसे मा बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामलांनि होननानै बे बाथ्राखौ गावजों सावरायदोंनो। आरो लोगोसे बे बाथ्राखौ सावरायनायखौ बिथाङा प्रेस मिटआव बुंनानै होबाय खुला खुसा। आरो लोगोसे नैबे दानि जे सरकार एलायन्स जानाय जाय माने एनडिए सरकार एबा एलायन्स सरकार बीजेपी सरकारजों जानाय बिथांमोनखौ जों सुथुर खालामनो नागिरबाय, माने दुश्मन खालामनो नागिरबाय। बे मोजां जादों नामा? आंनि मथेब्लाथ' बे मोजां बाथ्रा नङा। जुदि खौसेथि जुदि लेंदोंब्ला खौसेथि जानो थाखाय सिगांबो खौसेथिनि थाखाय लेंबाय, सिगांबो बेखौ इगनर खालामबाय, दाबो खौसेथिनि थाखाय लेंबाय, बेखौबो अपेन मिडियावहाय। सार नोंथाङा जायाबा जाया खमसे खमथ' सिरि थानो हायोमोन ना। जुदि नोंथांजों सोरबा सासे मानसिया बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बा बिटिआर नि जे हा बारायनाय लेन्ड नङा होमबा, हा आरो हारि बे मोनसे जोंनि बिराद गिदिर मोनसे मा बियो साबजेक्ट। जोंनि जेसेबांखिनि आफादानो जाया मानो, एबसुनि दोलोआनो जाया मानो, एनडिएफनि दोलोआनो जाया मानो, बबेबा मोनसे आफादानो जाया मानो, जों हा आरो हारिनि थाखायसो जों दावहा नांदों। हारिखौ जों बोरै फोथांना लाखिनो हागोन, जोंनि हारिनि जातिनि सुबुंफोरखौ जों बोरै फोथांना लाखिनो हागोन, जों मोनथाय बोरै होनो हागोन, इडुकेसन राइट बोरै होनो हागोन, जोंनि रावखौ बोरैहाय जोङो माने कान्ट्रियावहाय बोरै सिनायथि होनो हागोन, जों बोरै फोथांना लाखिनो हागोन, जों बेफोरबायदि जोंनि गथ' गथाय सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि बोरैहाय होनो हागोन, स' जोंनि हाखौ बोरैहाय प्रटेक्ट खालामनो हागोन, जोंनि हाखौ बोरैहाय बारायनो हागोन, बेखौ लानानैसो जोङो मुभमेन्ट खालामदोंमोन नङा होमबा। स' बेनि थाखायनो बेखौ बे बिटिआर एकर्डनि जिखिनि इमप्लिमेन्टेसन स' बेवहाय एकर्ड इनक्लुजन आरो एक्सक्लुजन दं। बेखौ खौसेथि ज' लोगो नांलायनानै मावदिनि दे होननानै प्रमद सारा बिथांजों मोनसे मिट खालामलायनानै मिटिं खुंदोंमोन, गावनो बिथाङा बुंबाय। आरो बेखौ बिथाङा इगनर खालामबाय। थ' बिथांनो सिट नांगौ माने बिथाङा सिट जाबाय थानो लुबैदों जानांगौ। बिनि थाखायनो जे गावसोरो बिथांमोना एक्सट्रायै बिजेपिजों सरकार दानो थाखाय बिथांमोना थियारि जादों नामा, बे मोनसे कुइसन आरोना। ना बिजेपियाबो बेवहाय मदद होगोन नामा, बेबो मोनसे कुइसन आरोना। स' बाथ्राया बिराद माने गोनो गोथो आरोना बेवहाय जे बिथाङा ओरैबायदि दासिमबो हारिनि थाखाय जातिनि थाखाय जुदि सानमारदोंमोनब्ला आं हाग्रामा महिलारी सारखौ आं बेखौल' रिक्वेस्ट खालामोमोन, नोंथाङा बे हा आरो हारिखौ लानानै पलिटिकेल दा गेले, हा आरो हारिखौ लानानै पलिटिकेल दा गेले, बाखियाव जेसेबां गेलेनो गोसो गेले, नाथाय हा आरो हारिखौ लानानै माब्लाबाबो पलिटिकेल दा गेले। आं बयखौबो बुंगोन, हाग्रामा महिलारी सारखौल' होनना आं बेखौ बयखौबो जेसेबांखिनि दैदेनगिरि दानि जि एमानो जेन मायानो होन, स' बयखौबो मिनिस्टारफोरखौबो होनगोन आङो जे हा आरो हारिखौ लानानै नेभार डु पलिटिक्स, माब्लाबाबो पलिटिक्स मावनो नाङा। आं बेखौ गोसो गोरबोजों बुंनो थाङो। जुदि बेवहाय माबा मोनसे एरिया बारायनाय मानायनि जुदि जों खौसेथि जानानै हायोब्ला अब्ला मानो बेफोरबायदि पाब्लिश खालामलायनानै, मानो बिदि प्रेस मिट लालायलायनानै बाथ्रा बुंलायनांगौ, मानो बेफोरबायदि गोनांथिमोन। आं गोबां लाजिनाय मोनो। जोंनि बर' हारिया माब्लाबाबो खौसेथि जाला नामा? जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा माब्लाबाबो खौसेथि जाया नामा? जोंनि जेसेबांखिनि दावराव दावसि जागासिनो दङ बेवहाय जोंहा रनजित माने बसुमतारी सारा बुंदों कि दैदेनगिरि लिडारफोरनि थाखायनो, जोंनि लिडारफोरा खौसेथि जायैनि थाखायनो जादों होननानै बे बाथ्राखौ बिथाङाबो बुंदों दिनैहाय। आं गोबां दुखु मोनदों। स' बेखौ आं बुंबावगोन फिन खेबसेबाव कि हा आरो हारिखौ लानानै माब्लाबाबो पलिटिक्स दा गेले। आङो स्पेसियली हाग्रामा महिलारी सारखौ बेखौ रिक्वेस्ट खालामो जे बिथाङा खौसेथियाव फैबानो जाबाय, अननानै खौसेथि जानानै सरकार दालांनानै आरो लोगोसे
इउनिटि जालायनानै ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जि हा बारायनांगौ दं बेखौ बारायनायाव मदद खालाम आरो लोगोसे आं बेखौबो बुंगोन जेसेबांखिनि सिगनेटार्सफोर बिथांमोना खायसेनि गेजेराव सासे गाहाम आं नुदों दहाय मिटिङाव स' बिथांमोना गावनि एकर्डनि जे साइन होनाय जे एकर्ड बेखौ बिथांमोना रावबो फरायालासिनोथ' साइन होआ फरायनानैनो गावनि एकर्डखौनो कनफिउज जायो आरो लोगोसे गावनो सिगनेटार्सबो अब्ला बे बोरै जाथावना स' दुसिनो नागिरो फारसेथिं गावनो सिगनेटार्सखौ होदों स' मोननै नावाव बोरै गाथावना स' बेनो आरोना स' हा आरो हारिखौ लानानै माब्लाबाबो पलिटिक्स दा गेले मिथिबायना